आरो जोंनि बिटिसि सरकारनि षड़यन्त्र आरो जोंनि माखासे बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिल्लीयाव फैनानै जोंनि बे मोनसे डेम'क्रेटिक भाबै जि बड'लेण्ड रायजो मोननायनि जि 6 घन्टा जि मोनसे धरना प्रग्राम लादोंमोन बेखौ बिथांमोना दिनै फोजोबस्रांनाय केन्सेल खालामनायनि षड़यन्त्रखौ बिथांमोना बानायफिनो। गिबियावनो आङो जोंनि बड'लेण्ड हालामनि गासैबो जोंनि बर' निउज पर्टेल नोंथांमोननिसिम बेयाव सौफैनानै भारतनि राजधानी प्रेस क्लाब अफ इन्डियायाव सौफैनानै बे निउजखौ लाफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आं बावो। आरो गिबियावनो जोंनि फैबाय थानाय भारतनि जि इन्डिपेन्डेन्स डे 75th इन्डिपेन्डेन्स डे बे डायमन्ड जुबली बे भारतआ फैबाय थानाय समाव खुंगोन। बिनि आगोलाव आं गिबि जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार श्रीयुत नरेन्द्र मोदी जी बिथांखौ आरो बेजों लोगोसे भारतनि अनरेबल प्रेसिडेन्ट अफ इन्डिया श्रीयुत मिसेस द्रौपदी मुर्मु आरो बेजों लोगोसे जोंनि भारतनि होम मिनिस्टार अनरेबल श्रीयुत अमित शाह जी बिथांमोनखौ आङो बंशियारि जानानै आरो जोंनि मैया जोंनि दिल्लीनि राजधानीयावहाय जन्तर मन्तरावहाय सोमावसारनायाव बाहागो लाफैनाय मानगोनां जोंनि अल इन्डिया नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आरो बेजों लोगोसे जोंनि बर' राइटार्स एकाडेमी आरो बेजों लोगोसे सिटिजेनशिप राइट्स फराम आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच जों जयैनो जोंनि प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ जों बेस्ट विशेस जासिहरगोन। दा जोंहा मैयाहाय जिथु जोंनि भारतनि राजधानी जन्तर मन्तरावहाय जों जयैनो बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियनजों आरो गासै जोंनि गोबां समाजनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरि आरो गोबां आफादफोरनि जिथु जों 6 घन्टा धरना जों लादोंमोन बेयावहाय जोंनि दिल्ली पुलिसा फैनानै बे जोंखौ नारा नाथा जर जबरदस्ति हम एरेस्ट खालामनानै जोंनि जि मोनसे फ्रेम टाइम स्पेसिफिक 6 घन्टा जोंनो टाइम होदोंमोन बेखौ फोजोबहोआलासिनो बिथांमोना जोंखौ निउ दिल्लीनि साइबर पुलिस स्टेशनाव लांनानै जोंखौ जोबनानै दोनहैदों। दा बेयावहाय जोंहा दिनै भारत हादर हिसाबै मोनसे बुहुमनि देरसिन मोनसे गणतान्त्रिक देश ग्रेटेस्ट डेम'क्रेसि इन द वर्ल्ड जों बेयावहाय भारतनि संबिधानखौ फालिनानै जोंनि जि मोनसे फान्डामेन्टेल राइट्स जोंनि जि मोनसे राइट टु स्पिच फ्रीडम अफ स्पिच बेखौ मानिनानै जोङो दिनै सोलिबोदों। नाथाय मैयानि समावहाय जितु जोंनि आसाम सरकारनि आरो जोंनि बिटिसि सरकारनि षड़यन्त्र आरो जोंनि माखासे बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिल्लीयाव फैनानै जोंनि बे मोनसे डेम'क्रेटिक भाबै जि बड'लेण्ड रायजो मोननायनि जि 6 घन्टा जि मोनसे धरना प्रग्राम लादोंमोन बेखौ बिथांमोना दिनै फोजोबस्रांनाय केन्सेल खालामनायनि षड़यन्त्रखौ बिथांमोना बानायफैदों। दा बेवहाय जोंहा दिनै जोंनि दिल्लीनि पुलिसखौ जों जेबो बुंनो थाङा बिथांमोना गावसोरनि डिउटिखौ बिथांमोना बानायदों। नाथाय दिल्लीनि पुलिसखौ
दिनै डाइरेक्टलि हम मिनिस्टारनि अर्डारै बिथांमोना जोंनि आसामनिफ्राय मोनसे दिनै इन्स्टिगेसन मोननानै बिथांमोना जोंनि धरनाखौ बिथांमोना दिनै डिस्टार्ब बानाय फैदों। दा बेवहाय जोंहा दिनै जोंनि जि मेन उद्देश्य जि जोंनि मैयानि 6 घन्टा धरना जि सोमावसारनाय बेखौ गुदि बोनानै जोङो 1967 निफ्रायनो जि बर'फ्रा मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि सिमां नुबोनानै बे 1987 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव सारा बुहुमावनो जोंनि बर'फोरनि सोमावसारनायखौ मिथिसार होनो हादों आरो बेवहाय सारा जोंनि भारत माने हादोरावहाय दिनै सोमावग्लुंनोबो हादोंमोन। बेनि उनावहाय जोंहा दिनै 93 आव BSc 2003 आवहाय BTC 2020 आवहाय जोंहा मोनसे बिटिआर काउन्सिल मोननो हादों। दा बेखौ नोजोर बोनानै जों नुबोदों बे बर'फोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि थांखि बे थांखिखौ होआलाबानो बे मोनसे फिसा जि काउन्सिल होबोदों बे काउन्सिला मालाबाबो बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि हारिनि रैखाथि बर'फोरनि राव हारिमु धोरोम रैखाथि होनो हाबोआखै आरो बर'फोरनि जि मोनसे राजनीतिक अधिकार पलिटिकल सेल्फ डिटारमिनेशन जि बर'फोरनि मोनसे दि अट'नमि दिनै बेखौ बिथांमोना होनो हाबोआखै। जोंनि गासैबो राङारि जौगानाय जोंनि समाज दानाय जोंनि फरायसानि समस्या जोंनि देहानि दिनै फाहामथायनि समस्या गासैखौबो बे मोनसे काउन्सिला दिनै आलादा रायजोनि जि मोनसे होबोनाय माने पावार बे पावारखौ दिनै होबोनो हायाखै। दा बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा मैया जन्तर मन्तराव 6 घन्टा मोनसे मेगा धरना जों लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि अल इन्डिया नेशनेल लिग्स फर बड'लेण्ड स्टेट आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच आरो बर' राइटार्स एकाडेमि आरो जोंनि सिटिजेनशिप राइट्स फराम जों जयैनो आरो बेजों लोगोसे जोंनि गोबां रिटायार्ड अफिसार्सफोर जोंनि गोबां मेलेमजिबि इन्टेलेक्चुवेलफोर जों गासै जोंनि फरायसाफोर जोंनि रायजोफोरजों जयै मैखोमै जोङो दिनै मैया जोंनि धरनाखौ जोङो आवगायनानै जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांनि चिफ सेक्रेटारि बिथांनो जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ गथायनो हादों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो फैबाय थानाय समाव जे जोंनि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि थांखि बे थांखिखौ जोङो दिनै ब्लेसिं इन डिसगाइज जोंखौ जि इसोरा जोंखौ बोर होबाय जि जोंखौ दिनै नाख्रेबबाय जोंनि लाइमोनफोरखौ जि मोनसे थुलुंगानो होनो हानाय बांसिन स्पिरिटखौ होबाय होननानै जों सानदों। मैया जि जोंखौ दिनै नाख्रेबनानै जि जोंखौ दिल्लीनि साइबार क्राइम पुलिस स्टेशनाव लांनानै जोंखौ जोबथेनानै दोनहैबाय बियो नाथाय जोंनि थाखाय जेननाय नङा नाथाय बियो जोंनि थाखाय बर' जाथिनि थाखाय मोनसे देरहासारनायसो होननानै जों लादों। मानो होनब्ला बिनिफ्रायनो जोंनि जि मोनसे 4थि खेब जि बड'लेण्ड दावहा बे दावहाया जोंनि बर'नि जारिमिनाव सबसे देरसिन दावहा जानो थांनायनि मोनसे आगान होननानै जों दिनै हमनानै लादों। जों इउनिटि थ्रु स्ट्रागल जों बे मोनसे पलिसिजों जों आवगायबोदों। बै समनिफ्रायनो जों नुबोदों जेब्ला बर' आन्दलन जाबोदों 1967 निफ्राय बर'फ्रा दिनै मालाबाबो मोनसे खौसे प्लेटफर्माव फैनानै जों आलादा रायजो दाबिनायखौ नुवाखै। माखासे पलिटिकेल डिफारेन्सेस थानानै बेफोरबायदि मोनसे डिभिजिभ पलिसि फैनायाव दिनै मोनसे कमन प्लेटफर्माव फैनानै दाबिनो हायाखै। नाथाय बनसुआ दिनै बै माखासे थांनाय समफोरनि बै भुलफोरनिफ्राय दिनै जोङो सोलोंनानै फैबाय थानाय गोदान जोलै आरो जोलैसाफोरखौ ज' खालामनानै जोंनि 4थि जि मोनसे बड'लेण्ड डिमान्ड बे डिमान्डखौ जों लांनायनि पलिसिखौ जों लादों। आरो थांनाय समफ्रावहाय जोंनि बर'फ्रा जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि जि फेलियर जि भुल बे भुलखौ नायनानै दिनै मोनसे गिखांनाय फैदों दि फैबाय थानाय समाव बनसुआबो थांनाय माखासे माहारियारि आफादफोर बादे बर' जातिखौ थगायबावगोन नामा। दा थांनाय समफ्राव जों नुदों जोंनि बर' आलादा रायजो जि बर'फोरनि देरसिन सिमां
बेखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय गोबां बर'फोरनि गेजेराव गोबां मुं लानानै आफाद माहारि आफाद लानानै आर्म स्ट्रागलनि मुं लानानै बिथांमोना दिनै दावहा नांबोदों भारत सरकारजों। नाथाय मोनसेनिफ्राय मोनसे सम बारनानै बिथांमोना साक्सेसफुल जाबोनो हायाखै। सोरबा बादिया दिनै सारेन्डार जाबाय, सोरबा बादिया दोनथ'बाय, सोरबा बादिया खासि बिसि दिनै असमियाफोरनि फाव फान्दायनायाव थगायजाबाय, सोरबा बादिया सोरनिबा माहारियारि आफादफोरनि जेनेबा दिनै माने पलिसि खालाय षड़यन्त्रआव दिनै बिथांमोना मेगन मेसेबनानै सुक्तिखौ होनांबाय। दा बेफोरबायदि जिनिसा जानानै फैनायाव जोंनि माहारियारि जोंनि बर' जाथिफ्रा निस्सय मोनसे गोनो गोथोआ फैगोन। नाथाय आं दिनै बनसुनि जानानै जों दिनै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरो बर' जातिखौ मोजां मोनग्रा गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो लुबैदों, दिनै प्रेस क्लाब अफ इन्डियानिफ्राय निउ दिल्ली जोंनि भारतनि राजथावनिफ्राय दि बनसुआ दिनै बर' जातिखौ इउनिटि थ्रु स्ट्रागलनि गेजेरजों जों खौसे खालामनानै आरो फैबाय थानाय गोदान गोदान जोलैसाफोरखौ जोङो मोनसे जौस्राङाव लाबोनानै जोंनि लास्ट फाइट, जोंनि जोबथा जोंनि बर' आन्दलन, जाय आन्दलनखौ जोङो लांनानै जोङो दिनै आलादा रायजो बर'नि देरसिन जि सिमां, बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो दिनै दावहा नांलांगोन, जों जानजि खाफ्रागोन। Now next our next step will be discussing with our seniors, revolutionaries, with our civil society, how to move on, how to go ahead. दिनै जोङो जोंनि जि मोनसे थांखिखौ आवगायनायाव जोंनि समाज आरो सिभिल ससाइटिनि गेजेरजों आरो थांनाय समफोरनि जि सिनियर्स आन्दलनकारि जाय सार बिथांमोनजों जयैनो जों सावरायनानै जोंनि आन्दलनखौ जों माने स्ट्रं भाबै, जों डेम'क्रेटिक भाबै, जों फिजिकेल मुभमेन्टनि अनगायैबो जों इन्टेलेक्चुअल जि मुभमेन्ट बेखौ लांनो थाखाय जोङो बेखौ सावरायनायनि गेजेरजों सम आरो बोथोरनि गेजेराव जों बेखौ मावलांगोन। जोङो दिनै मेन्टेलि प्रिपेयार आरो जोंनि एक्सन प्लानआ रेडि जुग। दा जोंनि सम आरो बोथोरा जोंखौ फैबाय थानाय समाव मोनसेनिफ्राय मोनसे खाबु लानानै जोङो आवगायलांनायनि प्रसेसखौ जों जयै बानायलांगोन। जोंनि जे मोनसे बनसुनि आरो जोंनि माखासे जोंनि रिभलिउसनारि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय, लं स्टेन्डिं डिमान्ड अफ द बड' पिपोल, आलादा रायजो सोरजिनाया सिमनाया जाहैबाय जोंनि सोनाब संकस दैसानि फ्राय लानानै सानजासिम सरियासिम आरो ओरै साहा हिमालय हाजोनि आफां आरो अरुणाचल हाजोनि आफां आरो बुरलुंबुथुर दैसानि साहा बे जोंनि मोनसे प्रप'ज बड'लेण्ड एरिया जागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरियानि अनगायै जाय बर'फ्रा आसामाव थालांगोन, जोंनि बे बिथांमोनखौ जोङो दिनै जि मोनसे काउन्सिल मोनदों, बे काउन्सिलखौ आपग्रेड खालामनानै 6 शेड्युल मोनसे काउन्सिल होलांनायनि जों पलिसिखौ जों लाफादों। आरो बेजों लोगोसे माखासे बर'फोर जाय बर'फ्रा दिनै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमा हासाव अट'नमास काउन्सिलाव गोलैगोन, बिथांमोनखौ हाजोनि ST होनायनि जि मोनसे पलिसि, बे पलिसिखौ जों बिथांमोननो जों होलांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि आलादा रायजो मोनखाङोब्ला बर'फोरनो थाखाय जि मोनसे जोंहा जि जोङो बर'फ्रा रायजो दंमोन, जों राजा दंमोन, जोङो सान्थ्रिफोर दंमोन, जों दावहारु जाथि हिसाबै जोङो मोनसे भारतनि इण्डियान आर्मियावहाय आलादा मोनसे बर' रेजिमेन्ट सोरजिनायनि जि मोनसे दाबि, बे दाबिखौबो जों समान समानै जोंनि बे मोनसे गोदान ब्रैथि खेब जि बड'लेण्ड मुभमेन्ट, बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जों लाफादों। दा जोंनि जि मोनसे ब्लकेशन बाउन्डारि, बे बाउन्डारिया क्लियार आरो बेनि गेजेरावनो थाबोनाय बर'फोरखौबो जों बिथांमोननि थाखाय थांनानै थानायनि बे बुहुम बिखायाव बे मोनसे पलिसिखौ परिबेसखौ जों बानायनानै गारबोगोन। मैया थांनाय सानाव जेब्ला निउ दिल्ली जन्तर मन्तरावहाय प्रटेस्ट खालामदोंमोन, नोंथांमोना जेब्ला पारमिसन ग्रान्टेड जानानैबो 6 घन्टानि गेजेराव 2 घन्टायावनो मानो थांजाखो, बेनि कुइसनखौ रायजो राजाफ्रा गोबां कनफिउसन जादों रायजोफोरनो। दा जोंहा जोंनि जन्तर मन्तरनि जि मोनसे 6 घन्टा मेगा धरना प्रग्राम, बे प्रग्रामखौ जोङो जोंनि
जन्तर मन्तर ओनसोलनि जि पुलिस स्टेशन बे पुलिस स्टेशनाव थांनाय जुलाइनि 25 तारिखनिफ्राय जोंनि सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव थाफायनानै माखासे पेपार वर्क्सखौ मावफैदों आरो बिथां जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि सेंग्राफोरनो जि मोनसे पारमिसन जि मोनसे एप्रुभेलखौ दिनै बिथांमोना जोंनि 8 तारिख आगस्टआव फैनायनि जोंखौ खुंनायनि जि मोनसे माबाखौ परिबेसखौ जोंनो होदों बे 8 तारिख जि जों पारमिसनखौ मोनदों बेखौ जोङो बेस खालामनानैसो जोंनि सेंग्राफोरखौ दिल्लीसिम सफैनानै दिल्लीयाव थाफैनानै दिनै आलादा रायजो सोमावसारनायनि पलिसिखौबो जों होदों नाथाय बेयावहाय हठात जोंनि दिल्ली पुलिसा जोंनि सेन्ट्रेल हम मिनिस्ट्रिनि डिरेक्सनाव बिथांमोना उफाय गैयैयाव जोंनि बे धरनाखौ दिनै बिथांमोना इनकमप्लिट बानायनायनि जि परिबेसखौ बिथांमोना दिनै माने पारमिसन मोनखांनायखौबो दिनै बिदि मोनसे गुलाय गुजाय खालामनो बिथांमोना खालामनांगौ बायद' जादों आरो बेयावहाय मानगोनां बर' जाथिखौ मोजां मोनग्रा गेदेमा बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंदों दि जोंनि आसामनिफ्राय जिथु बड'लेण्ड डिमान्डखौ बर'फोरनो बड'लेण्ड रायजोखौ दिनै जाफुंसार होनो बाजाग्रा मेगन गोसा गोसो गैयै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोननि डिरेक्सनाव आरो बे आसामनि चिफ मिनिस्टारजोंनो दिनै लोगो नांनानै सरकार दानाय जोंनि बिटिसिनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना जयै गावसोरनि माखासे राजनितिक मुलाम्फानि थाखाय बिथांमोना दिनै जोंनि बड'लेण्ड डिमान्डखौ दिनै दिल्लीनि जे हम मिनिस्टार बिथांमोनजों लोगो हमफैनानै बिथांमोनखौ इनफ्लुयेन्स खालामनानै बिथांमोना जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ फेलें खालामनो थाखाय पुलिस प्रशासनखौ बाहायफैदों आरो बिथांमोनजों माखासे माहारियारि बर' आफादफोरबो दं बिथांमोनाबो जयैनो लोगो नांनानै जोंनि बर'फोरनि जि मोनसे जेनुइन डिमान्ड बे डिमान्डखौ बिथांमोना जाफुंसार होआ होननानै दिनै दिल्लीनि हम मिनिस्टारजों सावरायनानै दिल्ली पुलिसखौ बाहायनानै दिनै बे माने मोनसे खैसार आरो पलिसिखौ बाहायदों दा जोंहा मैयाहाय जि दिल्ली पुलिसा जोंखौहाय 6 घन्टानि प्रग्रामावहाय 2 घन्टानि गेजेरनिफ्रायनो जोंखौ मोनसे माने हम एरेस्ट खालामनाय पलिसिखौ बिथांमोना लादों बियो जोंनि थाखाय जोबोद आनफर्चुनेट मानो थाखाय जोंहा दिनै भारतआ मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि बुहुमनि देरसिन मोनसे गणतान्त्रिक हादोर बेयावहाय जोंहा फान्डामेन्टेल राइट्स हिसाबै राइट टु फ्रिडम अफ स्पिच जोंहा दिनै दं जोंनि साननाय हनाय जोंनि लुबैनायखौ जोङो दिनै माने बिनो हानाय जोंहा मोनसे अधिकार दङ बेखौ नाथाय मैयानि समाव जोंनि भारतनि जि मोनसे गणतान्त्रिक मोनसे जि महर बेखौ जों मैया जोबनायखौ नुनो मोनदों दि जोंहा दिनै जों सानदों जे जों सुलुंनिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला आसामनिफ्राय जोंनि बिटिसि काउन्सिलनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना जोंनि हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै बिथांमोना आरो माखासे बर'नि माहारियारि आफादफ्रा दिनै जोंनि जि मोनसे पुलिसनि पारमिसन बे पारमिसनखौ बिथांमोना दिनै बंग खालामफैदों दिनै केन्सेल खालामफैदों दा बेयावहाय जोङो नाथाय जेनाखै बेवहाय जोङो जोंनि जि मोनसे थांखि लानानै फैदों बे थांखिखौ जोङो जाफुंसार होनो हादों आरो जोंनि जि मोनसे टारगेटमोन बे टारगेटआ सारा बर' रायजोनि सारा बर' हारिखौ मोजां मोनग्रा गासै सुबुंफोरनि थाखाय देरहासारनाय जानो हादों होननानै 100% कनफिडेन्स मोनदों नोंथांमोना जेब्ला थानायाव लांजादोंमोन जेब्ला प्रटेस्ट खालामबाय थानाय समाव नोंथांमोना माबाफोर हारास्ति पुलिसजों होजादों नामा जोंखौ जि दिल्ली पुलिसा जि लांदों बिथांमोना गोसो गैयाब्लाबो हाइ कमान्डनि जि अर्डार बिथांमोना मानिनानै गावसोरनि मावनांगौ खामानि बादि जोंखौ हम एरेस्ट खालामनानै जे पुलिस स्टेशनाव लांदों बेयावहाय बिथांमोना जेबो जोंजों पार्सनेल दुश्मन गैया बिथांमोना जोंखौ मोखां नायै गोसोआव मोनसे दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांमोना बे भारतआव बे मोनसे आन्दलन खालामनो मोननाय जि मोनसे प्रभिजन दं बिथांमोना बेखौ जोबोद मोजाङै मिन्थिगौ मानो होनब्ला बिथांमोना जि मोनसे एरिया जन्तर मन्तर एरिया बे एरियायाव गोबाव बोसोरनि आगोलनिफ्रायनो बिथांमोना साख्रि मावनानै बे ओनसोलनि बारहावाखौ थासारिखौ मिन्थिगौ बिथांमोना जोंनो दै लोंनाय होफैदों दिनै ओंखाम जानायनि सुबिदा होदों आरो दिनै जारिमिनारि
जि मोनसे थाना सिङावहाय दिनै जोंनि बर'नि हारिमु दिनै बागुरुम्बा मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय बेखौ जोङो दिनै दिन्थिफुंनो हादों बेयाव जोंहा दिनै जोबोद गोजोननाय दं जाय जिनिसा जारिमिनाव जाफेराखै बेखौ जोंनि दिल्ली पुलिस बे बिथांमोना थाना सिङाव दे जोंखौ माने पारफरमेन्स खालामनो दिनै बिथांमोना सुबिदा होदों बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद भिडिअ लादों बिथांमोना जोंनि जि खस्थ' आरो दुखुखौ नुनानै बिथांमोना निस्सय गोसोआव गाबखांनाय फैदों बेवहाय जोंहा दिनै सासे जोंनि फंबाय जाय बिथाङा पुलिसजों नारा नाथा जानायावहाय बिथांनि आखाइया दिनै लोरैदों आरो बेवहाय पुलिसफ्रा फैनानै माखासे मेडिसिन मलम थलम बेन्डेज बिथांमोना फाननानै होफैदों जोंखौ मोजां ट्रिटमेन्ट खालामदों जितु जोंनि डिमान्डआ जेनुइन डिमान्ड जितु जोंनि डिमान्डआ लेजिटिमेट डिमान्ड जितु जोंनि डिमान्डआ मोनसे कनस्टिटिउसनेल डिमान्ड जितु जोंनि डिमान्डआ मोनसे हिस्टरिकेल डिमान्ड होननानै बिथांमोना मिन्थिनो मोनदों While you were submitting the memorandum, what was the response from the President of the Union? A memorandum that we have submitted yesterday to the Chief Secretary of the Prime Minister Office. He has responded positively and he has given the words that he will be presenting to the Prime Minister of India, and we are very hopeful that our demands that we have been submitted to the Prime Minister through the Chief Secretary of India will be a fruitful one. बड'लेण्ड फरेस्ट आफादा दिनै बर' हारिखौ दिनै सिबिनो आरो दिनै बर' हारिखौ रैखाथि होनो आरो बर'फोरनि देरसिन आलादा रायजो सोरजिनाय बे सिमांखौ जाफुंसार होनोसो जोनोम जादों बर' माहारियारि फरायसा आफादा सोरबा संगठनखौ सोरबा व्यक्तिखौ सोरबा राजनितिक हान्जाखौ दिनै रायनो थाखाय जोनोम जायाखै मैयानि दिनाव जि मोनसे गोथार मिजिं लानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जे दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै बर' हारिनि मोनथायनि जि स्ल'गान होदों बेवहाय सोरबा गुबुन आलादा मोनसे हान्जाखौ मोनसे माहारियारि आफादफोरखौ राजनितिक हान्जाखौ दिनै सोंखारि होननानै जों फैयाखै आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो मालाबाबो दिनै बेखौ आवाज दैखाङाखै जानो हागौ माबा मोनसे आजिखालि ससियेल माने ग्लबेलाइजेसन मुगा टेक्न'लजिकेल मुगा सोरबा बादिया माने भइस डाइभिं होनानै सोरबा बानायनोबो हागौ एबा आनफर्चुनेटलि बेफोर मोनसे षड्यन्त्रबो जानो हागौ दा बेयाव जोंनि क्लेरिफिकेसना जाहैबाय बनसुआ मालाबाबो जोंनि स्टेटनिफ्राय जों दोरोदा जोंनि स्टेटआ जेब्लायबो जोङो माने हिमालया हाजोबादि जोङो गोख्रों आरो गोख्रोङै थाबाय थागोन रावबो बार अखा सान्दुं बारहुंखाया जोंखौ दोरोदनो हाया आरो जोंनि जि मोनसे टारगेट बे टारगेटआ जोंनि हारि रैखाथि जोंनि बर' हारिनि जौगानाय आलादा रायजो सोरजिनायनि थाखायसो Bodos are demanding separate state Bodoland since 1967. But the consecutive central and state government has failed to provide the state, the demand Bodoland separate state. And I feel this is the weakness of the Bodo leaders. This is the failure of the Bodo leaders. They have failed to commit themselves to the mission, to the target of creating Bodoland separate state. We have been witnessing since 1967 many states within Northeast like Mizoram, Meghalaya, like Arunachal Pradesh has been granted, but the long-standing demand Bodoland separate state has not been given to us. Instead of given Bodoland separate state, they have given alternative small councils which failed to provide the safety, security and the long-standing political aspiration and autonomy of the Bodo people. And recently in 2000 we have witnessed Jharkhand and Chhattisgarh has been given as a separate state by dividing like Maharashtra, Odisha, like something like that. And recently we have witnessed that Telangana state has been granted in Andhra Pradesh. Now Bodoland separate state
which is one of the oldest demand in India by the indigenous tribal people in Assam, has not been given. And this time, this is the result why Bodo National Students Union has revived again to demand for the creation of separate state, Bodoland. Unless and until if the separate state Bodoland is not granted to the Bodo people, the movement, the struggle will continue, and our new generation of Bodo youths will continue to fight for attaining our desired goal, that is separate state Bodoland. नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।